खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सा जिल्ला एबसुआ उदखारि बेरेखा सान फालिदों। गोदानै लुफुंजानाय आसाम आयेन आफादनि नमाखौ ओम बिरलाया बेखेवबाय। आसामाव दै बानाजों खहा जानांनायफोरखौ जेटेक खालामनो बिथोन। CJI जास्टिस चन्द्रचूडनि हेंथायै बिबुंथि होनानै लिरगिरि बद्री शेषाद्रिया तामिलनाडु पुलिसजों खाजादों। आहमेदाबादनि गंसे गावारि हस्पिटालाव अर खामदों। जाख्ल'नायनि दायाव अरुणाचल प्रदेशनि सासे आज्रा मोननाय मावख'गिरिया खाजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थामजि जुलाइ रबिबारखालि जोहोलाव सोमला बसुमतारीनि 27थि मुंख्लं सान फालिदों बाक्सा जिल्ला एबसुआ। बे 30 जुलाइ सानावनो उदखारिफ्रा सोमला बसुमतारीखौ खास्रि बिस्रियै जिउ फोजोबदोंमोन। बिथांनि जिउखौ उदखारिफ्रा फोजोबस्रांनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनाय सान एबा 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान महरै सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों। बे उदखारि बेरेखा सानखौ गुबुन गुबुन जिल्लाफोरा फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला एबसुआ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी हाउस जिल्ला मावख'नि लांगोनायाव फालिनायखौ नुनो मोनो। बे फालिनाय साननि हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगायाव आरज गाबनायनि उनावनो गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया। सोमला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिनद सरगियारिया। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोजेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारीया। लोगोसेनो बे हाबाफारियावनो सुबुं लांखारनायनि हेंथायै सागान होनाय हाबाफारियाव सागान होजेनो मोनसे समनि बारग' आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारीया। मख'जाथावदि बे बेरेखा सान फालिनाय हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोहोलाव सोमला बसुमतारीनि जिउ आरो बर' हारि दानायाव बिथांनि मेंनो रोङै बिफाव बे आयदाखौ लानानै गेवलां सावरायमेलबो खुंफुङो। लोगोसे जिल्लानि बिबानगिरिफोरा आरो गुबुन गुबुन दखरानि बिबानगिरिफोरा थै दान होनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोनो। आसाम आयेन आफादनि गोदानै लुफुंजानाय नमा न' एबा एसेम्बलि हाउसखौ लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया रबिबारखालि बेखेवनानै होबाय। बे खेबाव हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, मिरुनि मन्थ्रि रामेश्वर तेलीमोनहा माननि आलासि महरै नुजाथिदोंमोन। लोगोसेनो गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावख'गिरिफोरा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेखेवनाय हाबाफारियाव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया बे गोदान नमा एबा एसेम्बलि हाउसखौ गंसे मन्दिरजों रुजुदों। मख'नो गोनांदि 126 MLA नि मासि थानाय बे गोदानै लुफुंनाय आयेन आफादनि नमाखौ लुनो थाखाय 10 बोसोर सिगाङावनो गासै 234.84 कौटि रांनि एस्टिमेट होनाय जादोंमोन। नाथाय गोबावद्राय जानायलाय आथिखालाव गासै 351 कौटि रां खरसा जाहैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मिरुनि नखर जइन्ट सेक्रेटारि CG रसनि काटानि दैदेननायाव आसामनि दै बानाजों खहा जालांनायफोरखौ नायबिजिरनो फैनाय सा 7 सोद्रोमाया आथिखालाव चिरां, बाक्सा, नलबारि, बजालि, बिश्वनाथ, धेमाजि आरो लखिमपुराव सानथाम दावबायखांनानै आसाम सरकारखौ बिथोन होदों दि जायफोर जायगायाव दै बानाजों खहा जादों बेफोर गासिबखौबो जेटेक खालामनानै मिरु सरकारनो थाबैनो दैथायहरनांगौ। गावसोरबो गावसोरनि स्पट नायगिदिंनायखौ गोख्रैयैनो मिरु सरकारनो गथायनानै होगोन। अब्लाबो मिरु सरकारा आसामनो खहा सुफुंनायनि फान्डखौ रिलिज खालामगोन होननानै दानजानि मासि दैदेननाय CG रसनि काटाना मिथिहोदों। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि दै बानाजों आसामाव गासै सा 9 सुबुंनि जिउ खहा जालांबाय आरो गासै सा 90,000निबो बांसिन सुबुंफोरा खहा सैनांदों। सोरहाबा न' बां, सोरहाबा फोथारनि आबाद, हा-हु, जिब-जुनार आरो बायदि बायदि धोन सम्पति खहा जानांदोंमोन। बेनिखायनो बेफोर गासैखौबो आसाम सरकारा थाबैनो जेटेक खालामनानै मिरु सरकारनो हरनांगौ होननानै बिथोन होदों।
मणिपुरनि जोंफुनाय अराव गिलुनो थांनाय बायदिनो तामिलनाडुनि लिरगिरि बद्री सेसाद्रिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हादरनि मिरु सरकारा जुदि मणिपुरनि बे जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो नाजायाब्ला गोजौसिन बिजिरसालिया आखाइ होनांनोबो हागौ होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै लिरगिरि बद्री सेसाद्रिया मोनसे इउट्युब चेनेलाव थांनाय 22 जुलाइ खालि बुंदोंमोन दि बिब्दिब्ला जास्टिस चन्द्रचूडनि आखायाव सिलाइ गथायनानै होनांगौ, अब्लानो मणिपुरनि जेंनाया जोबगोन। बेनि हेंथायै तामिलनाडुनि एडभोकेट कबिया राजुआ लिरगिरि बद्री सेसाद्रिनि सायाव एफआइआर होदोंमोन। पुलिसआ आईपीसी धारा 153, 153A, 505A नि जोहै केसखौ रेजिस्टार खालामनानै लिरगिरि बद्री सेसाद्रिखौ एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। गुजरातनि आहमेदाबाद नोगोरनि गेजेराव साहिबाग ओनसोलनि गंसे गावारि हस्पिटालाव हरखाबै मोब्लिबनि सर्ट सार्किट जानानै अर खामदों। रबिबारखालि साहिबागाव अर खामनाय बै हस्पिटाला राजस्थान मारवाड़ी मन्चजों सालायजानाय मोनसे गावारि हस्पिटाल। गासै सा 125 रगिफोरा खुनुरुखुमै रैखा मोननो हादों होननानै जायगानि पुलिस इन्सपेक्टर एमडी सम्भाबतआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। रावनिबो जिउ खहा जायाखैब्लाबो नाथाय हस्पिटालाव थानाय गोबां खहा जादों। अदेबानि अर खोमोरग्रा दमखल गारिया उननि समाव फैनानै अरखौ खोमोरनो हादों होननानै फोरमायथिबावदों पुलिसआ। अरुणाचल प्रदेशआव सोलोंथाइ बिफानाव जाख्ल'नाय। सा 28 गुदि फरायसालिनि फोरोंगिरिखौ आयेन बेरेखायै साख्रियाव थिसनथाइ होनायनि दायाव आजिरा मोननाय सोलोंथाइ बिफाननि डेपुटि डाइरेक्टर जमत लनाखौ भिजिलेन्सनि स्पेशल इन्भेस्टिगेशन सेलआ एरेस्ट खालामदों। अरुणाचल प्रदेश पुलिसनि भिजिलेन्स स्पेशल इन्भेस्टिगेशन सेलनि एसपी आनन्द मितालआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आजिरा मोननाय सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि जमत लननि हेंथायै सा 28 गुदि फरायसालिनि फोरोंगिरिखौ थिसनथायाव जायगानि फरायसा आफादफोरा अजद दैखांदोंमोन। मानो होनोब्ला थांनाय जुन दानावनो अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लायाव थिसनथाइ मोननाय बै सा 8 फोरोंगिरिफोरखौ अरुणाचल प्रदेशनि सोलोंथाइ मन्थ्रि ताबा तेदिरनि बिथोन बायदियै साख्रिनिफ्राय होखारफिननायबो जादोंमोन। भिजिलेन्सनि स्पेशल इन्भेस्टिगेशन सेलआ जमत लनाखौ सियां जिल्लानि आलुआव थानाय गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों होननानै फोरमायबावदों एसपी आनन्द मितालआ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।